दिनै क'क्राझाराव आङो गागि नोगोरारि एबा सिनियर सिटिजेन लोगोसे जि माने लिडिं पार्सनेलिटिस माने दैदेनगिरि सुबुंफोर बिथांमोनखौ जयैनो साहा लोंलायनो जालायनो हांख्रायदोंमोन। बे लेखायै बयबो दिनै नुजाफैदों क'क्राझारनि जोंहा सिनियर जोंनि दैदेनगिरि आरो आगुनि मन्थ्रि मानगेरे प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदों। आं जोबोद गाहाम मोनदों। थजेन्द्र नार्जारी आगुनि एमएलए आबो नुजाफैदों। बाखि जोंनि मानगेरे एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे जोंनि इएम माने गासिबो नुजाफैदों आरो रेवा नार्जारी बिथांमोनबो विल्सन हाजदा बिथांमोनाबो नुजाफैदों। डिसिआ दंफायो बेवहाय अर्गानाइज खालामनायाव। गतिके गुबैयै थांखि बेबायदि जेबो गैया। आङो स्पिकार हिसाबै जायखिजाया जिल्लायाव थाङोब्ला डिसिनि दारै नोगोरारिफोरजों बिदिनो साहा लोंलायनानै मालायनानै बिथांमोननि जिथु अभिगथा बायदिसिना जिउनि मोन्दांथि जिउनि खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स बेफोरखौ जोङो शेयार खालामलायो। बेनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनो आरो बिसोरनि लुबैनाय हास्थायनायबो माखासे बाथ्रा थायो। बेफोरखौ जोङो मोनसे संबिजितारि मासियाव थानाय हिसाबै आं जि स्पिकाराव दं बे पस्टआ जाहैबाय कनस्टिटिउसनेल पस्ट। बेयाव थानाय हिसाबै जोङो जिहेतु राजखान्थि खालामनो हाया बा बेबायदि बायदिसिना सरकारनि खामानिखौ जों मावफुंनो हाया। बे हिसाबै माबाफोर थायोब्ला नाथाय जों सरकारनि नोजोराव लाबोनो हायो बा मानगेरे मन्थ्रि बिथांमोननो माने गिबि मन्थ्रि गाहाय मन्थ्रि बिथांमोननो जोङो बेफोर बाथ्राफोरखौ जनायनो हायो, खोन्थानो हायो, नोजोराव लाबोनो हायो आरो बेफोरनि सायाव राहा लानो थाखाय जोङो खावलायनो हायो आरो बिथोन होनो हायो। गतिके बे हिसाबै बे जोंनि रुटिन प्रग्राम। गतिके क'क्राझाराव आं दिनै बे हिसाबै बे हाबाफारिखौ खालामदोंमोन आरो जोबोरै गोजोननाय मोनदों बयबो फैनानै। आरो बेवहाय मोनसे मोजां इस्यु बयबो जोंनि सिनियर सिटिजेनफोर दिहुनदों। बे जाहैबाय आथिखालाव क'क्राझारनि जिथु मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटालखौ लानानै जि मोनसे बेले बेजे नुजादों जे सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बन्द खालामनो नागिरदों आरो बेखौ गासिबोखौबो मेडिकेल कलेजाव लांनो नागिरदों। बेफोरबायदिखौ लानानै धरना बायदिसिनाबो जादों। अदेबानि आं बयखौबो दिनै फोरमायदों जे बेनि गुबै जाहोना जाहैबाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों जेरैखि जायाबाबो माने सिक्रिटि मोननांगौ, रिकगनेसन मोननांगौ आरो बेखौ मोननांगौब्ला मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे नर्म्स दं। बे नर्म्सआ जाहैबाय जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय माने बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौ, बेमार नायजाहैनाय जानांगौ। मेडिकेल कलेजाव जोंहा गोबां गोरों गोरा डक्टर प्रफेसारफोर दं दा मेडिकेल कलेजखाय आरो प्रफेसारफ्रानो बयनिख्रुइबो रोंगौथि गोनां एसिस्टेन्ट प्रफेसारफोर दं। गतिके बेवहाय थाङोब्ला जोङो बायरानिख्रुइबो साबसिन सिकित्सा मोननो हायो। जुदि माबा खारनाव बेवहाय जुदि ट्रिटमेन्टआ जायाब्ला अब्ला जोंनि क'क्राझारनि मेडिकेल कलेज हस्पिटेला बेखौ रेफार खालामहरगोन आरोखि दस्रायाव। ओंखायनो थोंजोङै जोङो माने सिभिल हस्पिटालाव नङालासिनोबो जोंनि मानसिफ्रा बेवहाय बेमारखौ नायजानो हायो। दा ओंखायनो जोंनि सार्थ'आ जाहैबाय मेडिकेल कलेजा जेरैबाबो जानांगौ आरो बे जानांगौनि थाखाय जों बयबो माने राहा लानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि सिभिल हस्पिटाल आरो मेडिकेल कलेजनि जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हायो जाहाथे सिभिल हस्पिटालाबो थायो आरो मेडिकेल कलेजखौबो जों रिकगनेसन मोनहोनो हायो। बिनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगौ।